बिक्रम दैमारि बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। दा बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय आरो दा बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों आरो बिथाङा गासै जेलाव 91 दिन बा 91 डेजसिम थादों होननानै फोरमायदों। आरो बिथाङा गोबां दुखुनो फोरमायदों आरो गावजों मा मा जानाय बेखौबो एसे फोरमायदों आरो बेनि सायाव बा गावखौ जोबथेसालियाव हरनायनि सायाव बा गावसोरखौ जेरै दावराव नार्जारि बिथां, लोगोसे हितेश बसुमतारी बिथां आरो लोगोसे गाव बा बिक्रम दैमारि बिथां, बिथांमोनखौ जोबथेसालियाव हरनायाव सोरनि आखाइ दं बेखौबो एसे स्लाइडलि बुंदों। एनडिएफबिखौ लानानै जों सिन्था सजा खालामगासिनो दङ। एनडिएफबिखौ सख'नो थाखाय जों अहरह रायलायगासिनो दङ। येस, जों नुदों थांदों, नाथाय गासैबो मानो उल्था। जों फैनायनि सिगां मेगनाव मोदै लादों। बिक्रम फंबाय, नों जेरै गलांदों जोंबो गनो लुबैयो। अनसुलि बिमाजों संसार जानो जोंबो लुबैयो। जोंनि खोथाखौबो गोसोखां फंबाय बिक्रम, बेसेबां दुखु नांथावना। प्रमद बर' सार बिथाङा बुंदों, नंगौ सैथोखौनो बुंदों जे एनडिएफबिखौ लानानै जों सिन्था सजा खालामगासिनो दङ। एनडिएफबिखौ सख'नो थाखाय जों अहरह रायलायगासिनो दङ। येस, जों नुदों थांदों, नाथाय गासैबो मानो उल्था। नोंथाङा दिनै बुंनाया दिनै जाब जिबन कारादन्द नै दाख्लैबावै पेपारे मिडियारे गासैबो ओंखारजोब्बाय। आरो नै रिसेन्टलि 6-7 जनसो एक्स एनडिएफबिफ्रा जाब जिबन कारादन्द जानो थांगासिनो दं। प्रमद बर' सार, नोंथाङा बिथांमोननि जिबनखौ बासायनो हागोन ना हाया? दिनै आं बुंगोन। आरो जायफ्रा दिनै मन्दिराव गिर्जायाव जोंनि थाखाय आर'ज खालामबाय, बेनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयबो बर' रायजो राजाखौ, बिटिआरनि रायजो राजाखौ, आङो बिटिसिनि रायजो राजाखौ आङो दिनै हामबाय होनदों। आङो गोबां खोथा आं बुंनो सानाखै, आङो जेनाखै बर' रायजो राजा नोंथांमोन। आं बिक्रम दैमारि, सिगाङाव जेरै दङ आं बिदिनो दङ। आरो सिगाङाव जेराव नोंसोरो जि जायगाफोराव आंखौ नुदोंमोन बेबायदि नोंथांमोना आंखौ नुफिनगोन। फोरमायनांगौ गोबां खोथा दङ। आङो जेलनि बाहेरनि खोथाखौसो आं बुंबाय थादोंमोन, नाथाय आरो जेलनि सिङाव गोबां थाखुमानाय दुखु नांथावना खोथाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो गोनां दङ। दे नोंथांमोननि साननाय बायदि सोंनाय बायदि आं दिनै बेखौनो बुंगोन। जेलाव जायफ्रा दिनै हरनो थाखाय जोङो प्लान पलिसि खालामबाय, आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होनदों। आंनि सनमान, आंनि मार्यादा मर्जादा, आंनि हमाय नस्थ' जादोंब्लाबो जेलाव मिथिनांगौ गोबां खोथाफोरखौ दिनै मिथिनो मोनबाय। बेनि थाखाय जायफोरा दिनै बेबायदि प्लान पलिसिखौ खालामनानै जेलनि थाखाय बाखिन्दा खालामबाय 91 डेजनि थाखाय, आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों। फैबाय थानाय समाव बुंनांगौ गोबां खोथा दङ, फोरमायनांगौ गोबां खोथा दं। आं रावनिबो सुथुर नङा, मावनांगौ जोंहा गोबां खामानि दङ। सोरनिबा राजनितिका खहा जालांनो हागौ, नाथाय जोङो जाथि हिसाबै जोङो थांना थानायनि खामानिखौ जोङो मावनांगोन। आं गोबां खोथा बुंनो सानाखै। फैबाय थानाय समाव आं नोंथांमोननि गेजेराव आरो फिन आरो फैफिनगोन। सोरनि थाखाय आङो बिदि फैनांगौ होननानै सोंनायाव आं दिनै बुंनांगोन, आं सोरखौ लानानै खोथा बुंबाय थायो, सोरनि थाखाय आं दिनै जाथिनि खोथा बुंबाय थायो, जोंहा जेराव रुलिं गभर्नमेन्टआ सोर दं जों बेखौ बुंथारनांगोन। दिनै आं इउपिपिएलखौ बुंदों, गाबोन आं बिपिएफखौ बुंनांगोन। दिनै आं बिजेपिखौ बुंदों, समफोर आङो कंग्रेसखौ बुंनांगोन। दिनै गभर्नमेन्टआव जाया दङ बिथांमोनखौ बुंनांगौनि कर्तब्यआ जोंनि, नङा होमबा? बुंनांगोन। दिनै आं बेखौनो बुंनो सानो, मानगोनां प्रमद बर'नि सरकारखौ आं गोबां समालोचना खालामनो गोनां जायो, नाथाय नंगौ। मानि थाखाय दिनै आं बावैसो सिगाङाव बुंलांबाय, जेलाव जों 3 कैदिखौ लोगो मोनबाय। थांनाय मार्च दानाव जाबन जिबन लाइफ इमप्रिजनमेन्ट, जाब जिबन जेल होनाय 3 बेक्तिखौ जों लोगो मोनबाय।